खुलुमबाय। गिबियावनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जे गायसननाय सान, बे गायसननाय साननि साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय लानानै स्टेट कमिटि, इउनिभार्सिटि कमिटि, कलेज इउनिट कमिटि, जिल्ला आफाद, दखरा आफाद आरो दालाइसा आफादनि जोंनि गोग्गोम सांग्रां मावथि आरो बिबानगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ आङो बावहरदों आरो लोगोसे आफादारि जि बेस्ट उइसेस आं बेखौ बावहरदों। दिनैनि बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' आइ आफा रायजो राजा आरो बर'नि साफ्रोमबो समाज आरो हारिखौ मोजां मोनग्रा दुलाराय बर' माहारिनिसिम आङो बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोनखौ आं खुलुमहरदों आरो आं अनसायहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 55 बोसोर जारिमिनारि जि मोनसे सान आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावलांनानै जायफोरा गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय बे आलादा रायजोनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनानै बिथांमोना निष्ठाबान भाबै दिनै रुंसारि जालांबाय। गासै जोंनि गेदेमा दैदेनगिरि बिबानगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं बिथांमोननिसिम आङो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों बिथांमोननि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो। जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम जादोंमोन, गायसनजादोंमोन आरो गाबोन 2022 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव बियो 55 बोसोराव आगान होगोन। दा बे गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा, मावथिफोरा बे आफादनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपलखौ हमथानानै बर' हारिनि थामोनथा, बर' हारिनि रैखाथि, बर' हारिनि खौसेथि आरो बायजोनि जायफोर जेंना जेंसि, जायफोर बायजोनि सुथुर, बे गासैखौबो जोङो गैया खालामनानै बर' हारि दानायनि थाखाय, बर' हारि निर्माणनि थाखाय बर' माहारिखौ जों सिबिबोदों। आरो दिनैनि बे समाव बड'फाया जि मोनसे गेदेरथार बाथ्रा बुंनानै जोंनो गालांबाय, मोनसे थांखि, मोनसे सिमां होनानै गालांबाय जे बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै दानांगौ, बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ आरो बे खौसेया सोमावसारनाय आरो जुजिनायनि गेजेरजों जों जागोन। दा बड'फानि जि सिमां आरो जि मोनसे आदर्श, बे आदर्शखौ हमथानानै दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि आरो बिबानगिरिफ्रा दिनै हाबा मावगासिनो दङ। जों मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां जेंना जेंसि, गोबां खैदां खैफोद, गोबां बेबायदि थासारि जोंनि गेजेराव मोगा मोगि जोङो जानांदों। गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों दिनै जोङो मोनथाम जारिमिनारि मोनसे थेलेबलेब जोङो मोनसे बेंखनथाय जों मोननो हाबाय। BAC सुक्तिनि गेजेरजों, BTC सुक्तिनि गेजेरजों आरो दिनै BTR सुक्ति, मोनथाम बे सुक्तिनि गेजेरजों जोङो माखासे राजखान्थियारि क्षमता बा गोहो मोन्थायखौ जों दिनै मोननो हाबाय। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि आबुं आरो उदां थांना थानायनि थाखाय, रायजो जालांनांगौनि थाखाय, गासै बिथिंखौ जौगाहोनांगौनि थाखाय हाबा मावनाया बेयावनो जोबाखै। बड'लेण्ड सोमावसारनाया दिनै जेरैबायदि मोनसे थासारियाव थाफैबाय, जोंनि बे सोमावसारनायखौ जों उननि समाव आरोबाव जोङो लांबावनांगोन। दा बेखायनो जायखिजाया समावनो सोमावसारनाया जानो हायो आरो जोंनि अधिकार आरो मोन्थायखौ लानानै जेब्ला जोङो क्राइसिसनि जोङो फिल खालामगोन, जोंनि गेजेराव जोङो गासै बिथिंखौ नोजोर होनानै जों जेब्ला मोनदांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि अधिकारफोरखौ लानानै हाबा मावलांनायाव जोङो मालाबाबो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो लेहेम खालामनाय नङा बा जों गारनानै दोननाय नङा। दा बेखायनो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गायसननाय सानजों आं बे बाथ्राखौनो मेसेज होनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद माने माहारि सिबिनाय, माहारि अननाय, माहारिनि थाखाय हाबा मावनाय, बर' हारिनि रांखान्थि, सोलोंथाइ, राजखान्थियारि अधिकारफोरखौ लानानै जों हाबा मावबोदों, जों हाबा मावलांगोन। आरो दिनैनि समाव बर' हारिनि राव थुनलाइ, बर' हारिनि जोंनि गासै बर' बिजों
आरो बर' हारिनि जायफोर जोंनि इसिङारि जिखिनि दाथायफोर दङ बेखौ जोङो आबुङै आरो उदाङै जोङो दानानै लानांगोन। दा बेखायनो दिनैनि बे गोथार आरो मोनसे जारिमिनारि सानाव आं बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि इन्जिन आरो बे माहारिखौ दैदेननायाव माहारिखौ सामलायनायाव मोनसे इन्जिन बायदि 52 बोसोर दिनै जोङो लामा हान्थिबोबाय आरो फैबाय थानाय गोलाव समसिम जोङो जुग जुग बोसोरालागै जोङो लामा हान्थिलांबावनांगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि इन्जिनब्लाबो दिनै बे इन्जिननि जिउआ बर' आइ आफा रायजो राजा आरो बर'नि साफ्रोमबो थांना थानाय सुबुङानो बे इन्जिननि साफा साफा माने गोग्गोम थुलुंगा होगिरि आरो जोंखौ जेब्लाबो बानजायगिरि जोंखौ मदद होगिरि। दा बेखायनो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोर हाबाफारिफोरखौ लानानै हाबा मावदों दिनै जोङो मिशन क्वालिटी एन्ड स्किल इडुकेशन गुन गोनां सोलोंथाइ जोंनो मोजां सोलोंथाइ नांगौ जोंनो मोजां केरियार नांगौ साफ्रोमबो जोंनि गथ' गथाय फिसा फिसौआ मोजां साख्रि बाख्रि मोननांगौ आरो गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोना एमप्लयेबल जानांगौ। दिनै बर' हारिनि समाजारि थासारि जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय हिउमेन ट्राफिकिं आरो बिनि अनगायैबो माखासे जिखिनि समाजारि बेले बेजे बेखौ जों गैया खालामनो थाखाय दिनै जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फानि मुङाव गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि जों बेखौ लानानै हाबा मावगासिनो दङ। मिशन इक'नमिक रिभलिउसनखौ लानानै जों माखासे समाव जोङो टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्जनि मोन्थोरजों मिशनजों जोङो रायजो राजाफोरखौ गामि गामि साइकेल हान्जा सुरनानै लामा हान्थिनानै जों फोजाखांहैबाय आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे गासै बिथिंखौ बर' हारिया गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय जोङो हाबा मावगासिनो दङ। एबसुनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफोरा जोंनि संबिजिदाव लिरनाय इउनिटि स्ट्रागल एन्ड प्रस्पेरिटि बेखौ लानानै दिनै हाबा मावगासिनो दङ। जोंनि जि इउनिटि जोंनि जि सार्भाइभेल जोंनि जि प्रस्पेरिटि बेयो जाहाथे जेब्लाबो मेनटेन जायो बेखौ लानानै जों हाबा मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे भिजन दोनदों थां माव आरो जौगा लिभ वार्क एन्ड प्रस्पार आरो बे थांनानै थानाय आरो जोङो थांनानै थानोब्ला जों हाबा मावनानै थांना थानांगोन आरो जोङो जौगानांगोन बिनि गेजेरजों बे थांखिखौ लानानै जों हाबा मावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिया दिनै सेल्फलेस भलन्टारि सार्भिस दिनै होगासिनो दङ। गोदो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जानाय समाव गायसनजानाय समाव जेरैबायदि हाबा मावदोंमोन दिनैनि मावथि बिबानगिरिफ्राबो दिनै हाबा मावगासिनो दङ आरो साफ्रोमबो मावथि बिबानगिरियानो गावनि सेल्फ मोनसे जि मोनसे थुलुंगाखांनाय बे आयदाखौ लानानै बिथांमोना हाबा मावदों आरो दुलाराय बर' माहारिया बर' आइ आफा रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होबोदों। आङो दिनैनि बे समाव फैबाय थानाय जोंनि जे हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा गोबां हाबाफारि दङ बुहुमाव आरो भारताव आसामाव बा खना खनलायाव थानाय गासै स्टुडेन्टफोरखौ लानानै बर' इयुथ स्टुडेन्टस पार्लियामेन्ट जोङो बेबायदि मोनसे हाबाफारि लानायनि जोङो थांखि लादों आरो बेजों लोगोसे गासै जोंहा नेसनेल इन्टारनेसनेल आरो स्टेट लेभेलनि जिखिनि प्लेयार दङ बर' जायफोर गेलेगिरि दङ बिथांमोनखौ लानानै बर' स्टुडेन्टस स्पर्ट्स कनक्लेभ बर' फरायसाफोरनि मोनसे जायफोर गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे कनक्लेभ लानायनि आरो बर'नि जेसेबां फोरोंगिरिफोर दङ जोंनि गुन गोनां सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ बर' बिजोंनि सोलोंथाइखौ लानानै बा बर' फरायसा फरायसुलिफोरनि जेंना जेंसिखौ लानानै जोङो टिचार्स मिट जोङो खालामनायनिबो जोङो थांखि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंनि एकर्डनि दफाखौ 100% मावफुंनायनि थाखाय दिनै जोङो हाबा मावगासिनो दङ। दा आङो दिनैनि बे समाव गासै जोंनि मावथि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि अनसायनानै जोंनि बिबानगिरि मावथिफ्रा हाबा मावदों फैबाय थानाय समाव बर' हारिनि जौगानांगौनि थाखाय बर' हारिनि जायखिजाया थासारियाव जोङो गसंथानानै बर' हारिखौ धाल बायदि जोङो प्रटेक्सन बा रैखाथि होनांगौनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन आरो साफ्रोमबो मावथि बिबानगिरिखौ आङो समायखिरा लानो थाखाय खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाय समाव जोंनि जे प्रिन्सिपल जोंनि जे आइडिय'ल'जि
जोंनि जि मट' आरो जोंनि जि भिजन बेखौ अराय गोसोआव हमथानानै दुलाराय बर' माहारिनि थांना थानायनि थाखाय जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जाहाथे हाबा मावो आरो जायखिजाया खैफोद बे खैफोदखौ जों जाहाथे गैया खालामनानै माहारिखौ जोङो गोग्गो गोथारै बेंनानै लाखिनो हायो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 55 बोसोरनि बे हाबा मावनायाव जोंखौ दुरबल खालामनो नागिरनाय गोबां शक्तिफोरा जोंनि हेंथायै षड़यन्त्र बा कनस्पिरेसि खैसार सानाय जों नुनो मोन्दों। नाथाय बे समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव मालाबाबो दुरबल जायाखै। कुनु शक्तिया दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुरबल खालामनो हायाखै, गैया खालामनो हायाखै, फोजोबस्रांनो हायाखै आरो कुनु शक्तिजों दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया। आरो बे जिर' टलारेन्स आरो न' कमप्रमाइज मोनसे अबजेक्टिभनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ रैखाथि होनायनि थाखाय दिनै हाबा मावबोदों। दा बेखायनो आं फिन खेबसेबाव जोंनि आगुनि गासै दैदेनगिरि बिबानगिरि दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोर हाबा मावलांबाय आं बिथांमोनखौ गोसो गोथारै फिन खेबसेबाव आङो खुलुमहरदों। आरो नोंथांमोननि जिखिनि हाबा मावलांनायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे समसिम हाबा मावनायनि थुलुंगानायखौ मोन्दों आरो बर' हारिखौ जौगाहोनायनि थाखाय दिनै जोङो मोनसे शक्ति मोन्दों। आरो नोंथांमोना हाबा मावाब्ला दुलाराय बर' माहारिया दिनै बे समसिम जोङो बेबायदि मोनसे गावनो जोङो गोग्गोयै आरो राफोदै आवगायनो हानाय जोङो शक्ति मोननाय नङामोन। दा बेखायनो आङो इयुननि समाव साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफोरखौ समायखिरा लानानै माहारि सिबिनाय, माहारि निर्माण खालामनाय, माहारिनि जेंना जेंसियाव गोग्गोमै गसंथानाय बे गासै हाबाफारिफोरखौ मावलांनो थाखाय आं फिन खेबसेबाव खावलायबाय। आरो गासै रायजो राजानिसिम फिन खेबसेबाव बे गायसननाय साननि आङो गोसो गोथार आङो साबायखर बावनानै आरो खुलुमनायखौ जासिहरनानै आङो बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।